खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं सोमखोर शिला बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। पेट्रल डिजेलनि बेसेना खमायबाय। बाइक आरो स्कुटिनि जाब्रबथायाव सानै लाइमोननि जिउ खहा। गारिनि ग्लास सिफायना लुट खालामदों 30 लाख रांनि सनानि अलंकार। आसामनि मोनद' हारिसानो एसटि होनायाव सम लागोन जुवेल अराम। बिटिसिआ थाबैनो फोरोंगिरि थिसनगोन रबिराम नार्जारि। पान्जाबारियाव 13 लाख नकल रांजों साथाम हमदों। NSCN-K नि सानै केडारफोरा आखाइ दैखांदों। काछाराव 2.8 कौटि बेसेननि बिलाथि सिगारेट हमदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। पेट्रल डिजेलनि बेसेना खमायबाय। दिनैनिफ्राय पेट्रलनि बेसेना लिटारफायाव 5 रां आरो डिजेलनि बेसेना लिटारफायाव 3 रां खमायदों। नाथाय गासैबो थाव कम्पानिफोरानो खमायाखै पेट्रल डिजेलनि बेसेन। नायारा एनार्जियाल' खमायनानै होदों पेट्रल डिजेलनि बेसेन। मख'नो गोनांदि ग्लबेल मार्केटआव गोथां थावनि बेसेना लान्थ्रियै खमायनायनि उनाव प्राइभेट थाव कम्पानि नायारा एनार्जिया पेट्रल डिजेलनि बेसेनखौ खमायना होदों। गुबुन फारसे इरान आमेरिकानि गेजेराव गोजोन गोरोबथा खालामनायजों लोगोसे हर्मुज स्ट्रेइटआव थासारिया गाहामाव फैफिननाय आरो खुलिफिननायनि उनावनो गोथां थाव आरो मिथिंगायारि गेसनि रोगानाया सरासनस्रा जाफिनदों। नायारा एनार्जिनि सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला पेट्रल डिजेलनि बेसेन खमायनाया हादरनाङै गोहोम गोग्लैगोन आरो हादरनाङै थानाय 7,000 निबो बांसिन पेट्रल पाम्पफोराव खाबुखौ मोनगोन। नाथाय IOCL, BPCL आरो HPCL बायदि हादरनि 90% इन्धन स्टेशन कन्ट्रल खालामग्रा थाव कम्पानिफोरा दासिमबो पेट्रल डिजेलनि बेसेनखौ खमायनाय जायाखै। नगाव जिल्लानि पुरनि गुदामाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। बाइक आरो स्कुटिनि गेजेराव जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सानै लाइमोना जिउ गोमायो। बबेखानि जिउ गोमानाय सानै लाइमोनखौ ऋषिकेश सयकिया आरो बिकास मुदै होननानै सिनायथिनाय जादों। बिसोर सानैबो पुरनि गुदाम कराली गामिनि थागिरिमोन। रिपर्ट बायदिब्ला जाब्रबथायाव जाथायसालियावनो जिउ गोमायो ऋषिकेश सयकिया मुंनि लाइमोना। ऋषिकेशआ स्कुटिजों फैदोंमोन। गुबुन फारसे बाइकजों फैनाय बिकास मुदै मुंनि लाइमोनखौ गोब्राब हालोदाव बोखांनो गोख्रैनो नगाव मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव लांनाय जादोंमोनब्लाबो लाइमोना देहा फाहामसालियाव जोबथा हां लायो। मख'नो गोनांदि बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव गामिसेनिनो सानै लाइमोननि जिउ गोमानाय जाथाया ओनसोलाव बयखौबो दुखु मोनहोदों। गुवाहाटी नोगोरमायाव आरोबाव गेदेर लुथिनाय जाथाय। सानथिं बाथिं गारिनि ग्लास सिफायनानै 30 लाख रांनि सनानि अलंकार लुट खालामना लांदों सिनाय मोनि दुथांफोरा। गुवाहाटी नोगोरमानि नारेंगी कलंपार बाजाराव जानाय बे जाथाया ओनसोलाव बयखौबो समखिहोदों। रिपर्ट बादिब्ला चिन्तामणि जुवेलार्सनि बिगोमा जयदेव हालदारनि गारिनि ग्लास सिफायनानै 30 लाख रांनि सनानि अलंकार लांदों। कलंपार बाजारनि साखाथियाव गारि लाखिना दोनना गावनि गलाखौ खुलिनो थांदोंमोन। बे समावनो सिनाय मोनि दुथांफोरा फैनानै गारिनि ग्लास सिफायना सनानि अलंकारखौ लाना थाङो। बेनि हेंथायै जयदेव हालदारा नुनमाटि थानायाव एजाहार होबाय। मख'नो गोनांदि चिन्तामणि जुवेलार्सआव दाखाथि जानाया बेनो गिबि नङा। बेनि सिगांबो बै मोनसे जुवेलार्सआवनो खेबथाम दाखाथि जाथाया जादोंमोन। गंसे गलायावनो गले गले सिखाव हाबनाय आरो लुथिनाय जाथाया जायगानि फालांगिरिफोरखौबो गिखांहोदों। आसामनि मोनद' हारिनि एसटि दाबिनाया सोलिगासिनो दं। नाथाय आसामनि बै मोनद' हारिया एसटि मान मोननो आरोबाव माखासे सम लागोन। बे इसाराखौ होदों मिरुनि ट्राइबेल एफेयार्स मन्थ्रि जुवेल आरामआ। मख'नो गोनांदि आसामनि मोनद' हारिनि एसटि होनाया आरोबाव सम लाबावगोन होननानै मंगलबारखालि रोखा रावजों बुंदों मिरुनि ट्राइबेल एफेयार्स मन्थ्रि जुवेल आरामआ। संबिजिरनि 342 दफा बादियै सरजाबनाय बिखान्थियाव माखासे कनस्टिटिउसनेल अथ'रिटिफोराबो हाबफानानै दं आरो बेखौ थाबैनो आबुं खालामनो हाया। आसामनि सोलोंथाइ आरो WPT आरो BC बिफाननि मन्थ्रि रनज पेगु आरो गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरजों गुवाहाटी नोगोरमानि कयनाधरायाव आसाम ट्राइबेल एफेयार्स प्लेन बिफाननि सायाव रिभिउ खालामनायनि उनाव मिरुनि ट्राइबेल एफेयार्स मन्थ्रिया बुङोदि संबिजिरारि हाबाफोरखौ आबुं खालामनायनि उनावसो आसामनि मोनद' हारिनो एसटि होनायनि सायाव मिरु सोरखारा थांखि लागोन।
फोरोंगिरि थिसननायनि सायाव गेदेर बाथ्रा फोसावदों सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा रबिराम नार्जारिया। लांदां जानानै थानाय फोरोंगिरि मासिफोराव थाबैनो थिसनथाइ होनाय जागोन होननानै फोसावदों रबिराम नार्जारिया। दिनै क'क्राझार जिल्लानि पकिराग्रामाव खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमाया बुङोदि बिटिसिनि ओनसोलाव लांदां जानानै थानाय फोरोंगिरिफोरनि मासियाव थाबैनो थिसनथाइ होनाय जागोन। बबेखानि फोरोंगिरि थिसनथाइनि थाखाय बिजाथिफोरनि भेरिफिकेसन खालामनाय हाबाफारिफोराबो आबुं जाना दंखायो। नाथाय हादरनि जौसिन बिजिरसालि आरो गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव केस सोलिगासिनो थानायनि थाखाय फोरोंगिरि थिसनथाइ होनायाव गोबाव जादों होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों रबिराम नार्जारिया। दिसपुर पुलिसा नकल रां मुद्रानि अपारेशनाव पान्जाबारि ओनसोलनिफ्राय खमैबो 13 लाख नकल रांजों लोगोसे गासै 3 दायनिगिरिफोरखौ खानो हायो। खौरां मोननाय बादिब्ला नकल रांखौ गारिजों गुबुन दाबसे जायगायाव दैथायहरनो थाखाय गारिजों लांनाय समाव पुलिसा दैदेनगिरिफोरखौ हमनो हादों। सिज खालामनाय गारिखौ कानपुरनि रेजिस्टार गारि UP 35 BV 8240 होननानै मिथिनो मोन्दों। मावख'आरिफोरनि बादिब्ला गोबां बिबांनि बेफोर नकल रांखौ गुबैयै आसामाव बाहायनो थाखायनो कानपुरनिफ्राय लाबोनाय जादोंमोन। बे समाव जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ पुलिसा गावसोरनि कास्टडियाव लाङो आरो नकल मुद्रानि नेटवर्कखौ संदाननो थाखाय सोंथि खालामो। बेनि अनगायैबो आयेन बेरेखा बे खामानियाव लोब्बा थानाय गुबुन दायनिगिरिफोरखौबो मिथिनो बिबानगिरिफोरा नायबिजिरगासिनो दं। अरुणाचल प्रदेशनि तिराप जिल्लानि खेती ओनसोलाव रबिबारखालि अपारेशन खालामनाय समाव NSCN-K नि 2 गोख्रों मावथिफोरा रैखाथि जवानफोरनि सिगाङाव गावसोरखौ गथायदों। खौरां मोननाय बादिब्ला सानैबो केडारफोरा आसाम राइफल आरो तिराप पुलिसनि सिगाङाव गावसोरनि हाथियारखौ गथायफादों। बिसोरनि लोगोआव दं गंनै पिस्तल, 9 गोथां गुलि, मबाइल फन आरो गोबां मुवाफोर बोखांनो हादोंमोन। आसाम राइफल्सनि कंसा बेटेलियननि गेजेरजों ओनसोलाव बिगिरियारि थानायनि खौरां मोननायनि उनाव बे अपारेशनखौ खालामनाय जादोंमोन। आखाइ दैखांनाय केडारफोरखौ नागालेन्डनि मन जिल्लानि सेल्फ स्टाइल्ड लेफ्टेनेन्ट लंगम कन्नायक 32 बोसोर आरो लंगडिं जिल्लानि सार्जेन्ट मेनेजार नायक वांगसु 23 बोसोर होननानै सिनायथिदों। मावख'आरि बादिब्ला बे समाव सानैबो सुबुंफोरखौ सरासनस्रा आयेनारि आरो सोरखारनि गोनांथार नेमनि गेजेरजों नायबिजिरनो थाखाय फिन पुलिसनो गथायना हरनाय जायो। इन्टारस्टेट आयेन बेरेखानि फालांगि खालामनायखौ नोजोर होना रैखाथि हानजाया काछार जिल्लायाव अपारेशन खालामनानै खमैबो 2.8 कौटि बेसेननि बिलाथि सिगारेट हमनो हायो। आसाम राइफल्स आरो सिलचर कास्टम बिफाना जयै लोगो नांना बे अपारेशनखौ खालामदोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला रायजोनि सिमा ओनसोलजों आयेन बेरेखा मुवा बेसादफोरखौ बारहोहरनायनि बागै खौरां मोननायनि उनाव जयेन्ट टास्क फर्सआ चेक पइन्ट फसंनानै सन्देह गोनांफोरखौ सिग्रोमनाय हाबाफोरखौ लादों। बे अपारेशननि समावनो बारहोखुमानानै लाबोनाय आयेन बेरेखा गोबां फालांगियारि बेसादफोरखौ जब्द खालामनो हादोंमोन। मावख'आरिफोरनि बादिब्ला दैथायहरग्रा गारिया कलाइन ओनसोलजों बारबोनानै मेघालय आरो गुबुन हादरसाफोराव गोबां बिबांनि ब्लेक मार्केटआव फाननायनि थांखिमोन। बे समाव जब्द खालामनाय बेसादफोरखौ आयेननि गेजेरजों नायबिजिरनो थाखाय बिबानगिरिफोरनो गथायना हरनायजों लोगोसे आयेन बेरेखा नेटवर्क फोजोबस्रांनो रैखाथि हानजाफोरा सिमा ओनसोलफोराव गोख्रों नोजोर होगासिनो दङ। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।